जतन खुलुमका आं धनन्जय त्रिपुरा 24 रायमन बेलेनि बुबाग्रा बाय चंगजाक आ दफानि सामुं खायनान बागै अराव मनोनीय प्रार्थी आं जत 24 रायमन बेलेनि आनि खाजोनि रांखौ आनि खाजोनि चापुते बुकुरावनो आनि अकरा चाकरना जतन पयमुं जे बसकां फायनाय 12 तारिख सालमारियो तिनी कथार बुटनो आनी जाते कथार बुटारावनो जाते मांगना खिबियागै ता वाइसा जरा बुबाग्रानि थानचानेन मारियो आनरस थैनो सप्लाय खायै तिनी हा दफानि सामुं खायनान बागै एबं हा दफानि बागै जे सामुं खायनाय बुबाग्राना पियास चुबानानि बागै लगेरनानि बागै आं जत्त 24 रायमन बेलेनि बुटारावनो आं फोरमायना